हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो आसा खालाम नोंथांमोन आंनि भिडिअ'खौ बयबो नायलाङो। आं दिनै खान्थालजों आरो दाउ बेदरजों संनो नागिरदों आरोना, बेखौनो माबायदि सङो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। थौदो होमबा लोगोफोर भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै बेयावनो। आं दिनै खान्थालजों आरो दाउ बेदरजों संनो नागिरदों आरोना। संनो रोंखागौ रोंनाया लोगोफोरा बयबो संनायखौ खिन्थायो आरोना, जेरै माबायदि सङो बेखौ खिन्थायो आरो नायलांबाय थादो होमबा लोगोफोरा। आरोना बुरजाद्राय जायो। खान्थालखौ होनोसै आरोना एबारो बेदर एवफ्रामखांबाय। आलु गोरान, सामब्राम गुफुर, जाला आरि दं आरोना, बेखौ होखानोसै। हारसिं एवनाय हारसिंनो केमेरा थिखांनाय नालाय नायदो आरोना, मोजां जायाखै। मोजां जायाबाबो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दै होनोसै आरोना, दै होनानै गोदौबाय थाबाथाय दसे गोदौबानो मोनसिगोन आरो दै होबाय। दैया जाबाय, एबार गोदौबाय थाथोंसै आरोना, खोबनानै।
मोनबाय आरोना नै जोंना बेदरजों आरो दाउ बेदरजों आरो खान्थालजों भाजाया जाबाय लोगोफोर नै आंना भाजाया लोगोफोर दोनथ'बाय नोङो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो हागौ लोगो